Friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel SSC is the Constable निफ्राय गोदान official notice exam date ओंखारबाय आरो बे vacancy-आ देग्लायनि 46,000 नि बारा दङमोन दा गोबाव खालामा जों नायगोन official notice आरो जायफ्रा चेनेलाव गोदानै फैदोंमोन साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय जेब्लायबो गभर्नमेन्ट साख्रिनि आपडेट नोंथांमोना लेटेस्ट बर' रावजों मोननो हागोन दाय लोगोफोर जों फैबाय अफिसियेल वेबसाइट SSC आव आरो बेयाव फैनाय लोगो लोगो रिसेन्टलि अफिसियेल नटिस जों बेयाव क्लिक खालामगोन बेनो जाबाय एग्जामनि बागै पोस्टआथ' गोबां दङ जि कनस्टेबलआ 46,400 नि बारा दङमोन दा नोंथांमोननि 2025 आव जानो गोनां एग्जाम बेनो जाबाय नोंथांमोननि कनस्टेबलआव कनस्टेबलआव गोबां चान्सआ दङ देग्लाय प्लास नोंथांमोननि कम्बाइन्ड ग्रेजुवेट लेभेल सेकेन्ड स्टेजआबो जासिगोन 18-19 जानुवारियाव नोंथांमोना मोनदोंनै बेयाव दङ बेनिफ्राय नोंथांमोननि जिडि कनस्टेबलआव दाखालि जायफ्रानोखि एप्लाइ खालामना दोनदोंमोन नोंथांमोननि जिडिआव बेनो जाबाय पोस्टआ 46,000 नि बारा दंमोन नालाय दा नोंथांमोना बेखौ मोनदों दा बेनि एग्जामा नोंथांमोना नै फार्स्टआव मोनदों 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 17, 18, 19, 20, 21, 24 आरो 25 फेब्रुवारि नोंथांमोना मा नैबे फेब्रुवारि दानाव 2025 आव लागातार एग्जाम जासिगोन बेनो जाबाय जिडि कनस्टेबलआव जिडि कनस्टेबलआव नोंथांमोननिया एग्जाम डेट ओंखारखाबाय नोंथांमोना जायखिजाया जिडि कनस्टेबल आरो बे नोंथांमोना CBT जागोन कम्पिउटार बेस्ड टेस्ट एग्जामिनेसन जागोन आरो बेयाव नोंथांमोना गैयाब्लाबो मोजां काटअफ लादो आरो बेनिफ्राय मोजां पोस्टआव नोंथांमोना थांनो हासिगोन आरो जुदि फिजिकेल टेस्ट पास जानानै नोंथांमोना मेडिकेल पास खालामबा दा फार्स्टआव नोंथांमोननिया एग्जाम जागोन बेनिफ्राय फिजिकेल टेस्ट जागोन बेनिफ्राय मेडिकेल टेस्ट जानानै नोंथांमोना लास्टआव काटअफ लानानै नोंथांमोननि साख्रि देग्लायनि पोस्टआ गोबां बुरजा दङ नर्थ इस्टआव गोबांथार पोस्ट दङ बेखायनो चान्सआ जोबोर मोजां बेखायनो जायफ्रानोखि एबार थालाङोबा दाखालिनियाव नोंथांमोना नै बिनि थाखाय मोजां फाइट खालामदो मानो होनोबा नोंथांमोननि गोल्डेन चान्स 18 निफ्राय हमना ला जुदि 28 इयार्स गाहाम हायोबा नोंथांमोना जायफ्रानोखि एप्लाइ खालामदोंमोन बे पोस्टआव बयनिसिमबो अल द बेस्ट थाबाय जिडि कनस्टेबलआव आरो गोदान अफिसियेल नटिस फैबा नोंथांमोना चेनेलाव मोनखागोन MTS नि एग्जामा सोलिगासिनो जोबाखै खायसे जायगायाव बेखायनो एन्सार किस मोनथ'वाखै आरो जेब्ला फैयो नोंथांमोननो चेनेलाव आपडेटखौ होगोन